गुबुन रावजों फोमोरनाय हाबाफारि लादों। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावहाय थांनाय बावैसो आरबान डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफ्रोमबो पइन्टआवहाय मोनसे बर्ड डाइरेक्सन होनाय जादों। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों, बेवहाय बिथांमोना इंराजि हांखो जों बाहायनानै बे बर्ड डाइरेक्सनफोरखौ होनाय जादों। बियो मोजांनि बाथ्रा, नाथाय जोङो बेखौसो बुंनो गोनां दिनै बेवहाय मानो इंराजि हांखोजोंल' लिरनो मोनखो? बर' रावखौ दिनै बिथांमोना बा असमिया हांखोखौ दिनै बिथांमोना मानो बाहायाखै? दिनैहाय बर' राव हांखो हिसाबै जोङो भारतनि मोनफ्रोमबो दिनै हारि हारिसा थानाय गोबां माने गिदिर भारत बायदि हादोरावहाय बर' रावा दिनै दाइनथि सिडिउलाव मोननाय मोनसे मानदान्दा गोजौ थाखोनि राव। लोगोसे आसामनि दिनै बियो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनैहाय लोगोआरि राव हिसाबै दिनै आसामाव गनायथि मोननाय। लोगोसे जोंनि बिटिआरआवहाय गिबि राव हिसाबै बा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै बाहायनायनि जे मोनथाय बेखौ जों दिनै मोननो हाबाय। नाथायहाय दिनै जेबायदि मोनसे जोंनि बिटिआरनि मोनफ्रोमबो माने आरबान गोग्लैनाय एरियाफोरावहाय जे जों नुनो मोनदों बर' हांखोखौ बिथांमोना नेग्लेक्ट खालायदों। वाइ नेग्लेक्ट बाय बर' लेंगुवेज? मानि थाखाय, मा जाहोननि थाखाय? दिनै जोङो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौनो जोङो बे खोमोरनाय हांखोजों जोङो खोमोरनायनि गेजेरजों जोङो खावलायहरदों जे बेवहाय गिबि राव हिसाबै जोंनिया बर' थानांगौ, बेनि उनाव एसामिस आरो इंराजिखौ बिथांमोना बाहायनांगौ। जोङो थांनाय बावै क'क्राझारावहाय गोदानै लुफुंनाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेवहाय एसामिस आरो इंराजि हांखोजों बावहाय मेइन गेटआवहाय बर्ड होनायखौ जोंनो नुदोंमोन। बेनि लोगो लोगो जों थांनानै रायलायनानै बेवहाय बे बर्डखौ बोख्लायहोनानै बेवहाय बर' एसामिस आरो इंराजि हांखोखौ बाहायहोनायखौ जोङो मोनफिननो हादों आरो नुफिननो मोनदों। दा दिनैनि थारिखआवहाय बेबायदि जोंनि मोनसे मानदान्दा थाखानाय रावखौ जोंनि बिटिआरआवहाय बाहायाबा बबेहाय जोङो बाहायहैनो? दा बेनि थाखायनो जोङो आरबान डिपार्टमेन्ट बा गुबुन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ जों खावलायदों जोंनि बिटिआरआवहाय गिबियै जोंनि बर' हांखोखौ बाहायनांगौ, मोनफ्रोमबो कर्ट कासारि अफिस मावख'फोराव बाहायनांगौ। आरो आङो रिकुवेस्ट खालायनो नागिरदों मोनफ्रोमबो जोंनि जे गला दखानदार जायफोर बिजनेसमेन बिथांमोनखौबो खावलायनो सानदों, मोनफ्रोमबो अफिसनि सरकारि बिफानारिखौ जोङो खावलायनो सानदों बिथांमोना गिबियै बर' हांखोखौ बाहायनांगौ। बिनि उनावहाय गाव गावनि जे लेंगुवेज एसामिसानो जा इंराजियानो जा हिन्दियानो जा बेखौ बिथांमोनखौ बाहायनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव बैसागुनि बैसाग दाननि जे बोसोर गोदान बेवहाय बिथांमोनखौ गासैखौबो जोङो आपिल खालायदों, रिकुवेस्ट खालायदों बिथांमोना बर' हांखोखौ जों लिरनाय साइन बर्ड बायदि बायदिफोरखौ बाहायो। दा दिनैनि जे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालायदों जोंनि जे बर' हांखो राव बेखौ मोनफ्रोमबो सरकारि मावख' बा बर्डआनो जा डाइरेक्सनानो जा गुबुन गुबुन बिथिङानो जा बेखौ बाहायनांगौ होननानै जोङो दाबि देखायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै बिदिन्थि होदों। नंगौ जोङो बैसाग दाननि बैसागुनि से खालारनिफ्राय जोङो बिनि एगेन्स्टै जोङो सरकारनि एगेन्स्टै जोङो जे मावनांगौ बेखौ जोङो थिरांथा लागोन आरो बेखिनि समसिम जोङो बिथांमोनखौहाय टाइम होदों। जिहेथु बिथांमोना जोंनि जे बिटिआर ओनसोलावहाय बिटिआराव जिहेथु बर' हांखोआ गिबि अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनांगौ बे मोनथाय दङ हिसाबै बिथांमोना बाहायनांगौ आरो बेखिनि सम जों बिथांमोननो होबाय। बैसागनि से दाननिफ्राय बिथांमोना गासैबो सरकारियानो जा गुबुन गुबुन बिथिङानो जा बिथांमोना बर' हांखोखौ बाहायनांगौ होननानै जोङो।